दिल्लीनिफ्राय डिब्रुगड़ थांग्रा राजधानियाव दङ जोङो दायो जों उदालगुरियाव ओंखारगोन ओमफ्राय दायो डिनारनि सम डिनाराव मा होदों जों देखायनो नागिरदों नै बियो दाउ बेदर दरनै दं नै बावहाय दरनै बे ओंखाम नैबे दालि ओमफ्राय नैबे रटि ओमफ्राय बेवहाय मोनसे भाजा थानो हागौ मा बियो समायना खुलिले Let's see inside and explore. आलु भाजी जागोन इयो दहाय सानावबो बेखौनो होदोंमोन This is my father's favorite. जों एसे एक्सट्रा राइस लाना फैदों Oh ओमफ्राय my god, my father's favorite. And now favorite roti. दही होफादों ओमफ्राय जों नै दाउ बेदरनि आचार ओमफ्राय बिनि उनाव दाहाय माबा होगोन आइसक्रिमबो होगोन बिसोरो जों सालाद लाबोदोंमोन दा सालाद हायासै माथो सालादा गैया ना सेमना सालाद नहीं इसमें अचार भी गया अचार था ना ओ वो क्या था? अचार भी गया वो नहीं जों भी दं नैबे समायना आंनि फिसाजो दं गोजौआवबो सोरबा दं नै ओरै एरिक दं ओरै एन्टनिबो दे बानायसोआ हख्लायदों नै मा जादों आच्छा राजमा दं राइस Today I'm gonna open it now. Can someone give me a fork? नों खुलिबाबो जाया नोङो बेखौहाय मैं एक गंदी बच्ची नहीं हूँ. Wait, देख्रेबसै Oh my god, it's all fish. Okay. दायो टाइमा मा जादों हरनि No, don't do two. Just one. 8:30 जाबाय नायना खिन्था दे 8:30 जादोंना जायाखै नयथा हरनि 9टा जाबाय लखनऊ बारनानै जोङो मा वाराणसि स्टेशन मोनगोन आरो एबारै जानोसैलाय